हेल' लोगोफोर बयखौबो इन्टारनेशनेल योगा डेनि गाहाम हामलाय हरबाय। आं दा थांनो नागिरदों माबायाव मा होनो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव केडिएसिपिआव थांनो नागिरदों आं दा। ओमफ्राय बेखौनो नायलांबाय थादो। दा माबा जाबाय फुंनि माबा जाबाय 5टा 5:15 जाबाय आरो जाबाय टाइमा। नायबाय थालांदों आं बिदिनो जेसेबां हायो देखायनो नाजालांसै। नोंसोर दा नायनायाव टाइमा 12टा बारनानै जागोन आरो दहाय फुंनि ब्लग नायनो साननानै नायदो आं देखायना পঞ্চম আন্তঃৰাষ্ট্ৰীয় যোগা দিৱস উপলক্ষে আজি আৰম্ভ কৰিছোঁ আমি। pada jumlahku dan hubungannya tentang menentu Susi kalau ngambil bro. Apa udah? Dalam Aku kaman di mobil lah. Oh. Sebangga asli dalam sini. Aku aja mau nggak? Ang di mo. Baba kamu tengok. Aku haslah bu. Haslah bang. Apel nabe. Udah apel, taler, gedung bau sih. Saya mama aku mau benda. Saya keyakinan dari baju nih, juga dos karena itu. Pistai santai breakfast sampai dengan pistai santai. Yoga खालामखांनानै फैबाय ओमफ्राय नै दा पेकेट लान्च
टिकेट लास मोनबोदों र' मा दङ नायो ब्रेडाव सस फुननाय दं ओमफ्राय नै गनेश लाडु थालिर थाइसे दायो जाहैनोसै बेखौ दे लोगोफोर दिनै बेयो एसेनोसै आङो न'आव थांसै दा नायलांबाय थादो लामाखौ थेवब्लाबो लासै